मा जाखो मा जाखो लाइभ फैनायालाय नोंहा लाइभ दंखायो नै आं रोङाखैसो केमेरा अन खालामबाय लाइभआव थांबाय लाइभआव फैबाय जोङो दायो लाइभ दं लोगोफोरजों दायो सोर नायखो कमेन्ट खालाम लोगोफोर सोर दङ हेलौ दोस्त कमेन्ट करो कौन कहने आइजा 10 लोग हिंदी हिंदी आप लोग वीडियो में बात करो 10 लोग 20 लोग हेलौ दोस्त थार' फाग्ला लाइभआव फैब्रा रुलै आरैनि भिडिअ ना हाबा जाना फैबाय होमबा सासे सोरबा फैबाय हेलौ सासे सोरबा फैबाय कमेंट करो दोस्तों कौन कौन है लाइव में कमेंट करो बिबुंथि होलाय देलाय लोगोफोर माबोरै दं नोंसिना खबरफ्रा जोंनाथ' बिराद मोजां लोगोफोर हेलो दोस्तों कौन है कमेंट करो प्लीज आं कैमरा अफ खालामथ'बाय आरो ना लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कौन कौन है कमेन्ट करो लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कौन कौन है कमेन्ट करो लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कौन कौन है कमेन्ट करो
हेलौ लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो माबायदिब्रा रावबो कमेन्ट खालामा सोर सोर दं कमेन्ट खालामदो माबायदिब्रा रावबो कमेन्ट खालामा सोर सोर दं कमेन्ट खालामदो माबायदिब्रा रावबो कमेन्ट खालामा सोर सोर दं कमेन्ट खालामदो देखने के लिए हम लोग को कितना कितना सुंदर है लड़का लोग देखने के लिए हम लोग को कितना कितना सुंदर है हेलौ लोगोफोर रोब्रा डाउनलोडिंग जादों हेलौ हेलौ सोर सोर दङ लाइक खालामना होदो सोर सोर दङ हेलौ भिडिअ खालामदोलै लाइक लोगोफोर लाइक खालामबाबो रावबो फैया मा जाखो भिडिअ दिनै खालामदोलै लाइक लोगोफोर लाइक खालामबाबो रावबो फैया मा जाखो दिनै हेलौ दस्त गैला जोंहालाय लाइक दान दस्त कौन खै मिनिट जाखो नायदो आङो 8 मिनिट जाबाय आंनि लाइफआव रावबो फैयाखै आंबो बेलेगनि लाइफआव आंबो दिनैसिम थांला र' लाइक दोनबो खालामनाय नङा आं रावनिबो लाइफआव बिबुंथि होलाय देलाय बिबुंथिखौ आं मा होनबावनो लोगोफोर हिन्दी बाला फैदों नालाय हिन्दीबो थायो नालाय हिन्दीनिबो होलाय गाइस लोग कमेंट में आ जाओ कौन है कमेंट करो
थेंक इउ स' माच बिपुल बसुमतारी आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। मा खालामदों ब्र' होनना बुंदों। आङो दायो फिल्डआव दं आरोना, गामिनि हाबानि ओंखाम जाखांनानै फिल्डआव दंफैयो। नों मा खालामदों बिपुल ब्र'? हेलौ लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो प्लिज। हेलो दोस्तों, कौन है मेरा एलबी में प्लीज कमेंट करो। हेलो हेलो गुड इवनिंग दोस्तों, कौन है मेरा एलबी में प्लीज कमेंट करो। हेलो वेलकाम वेलकाम बिपुल बसुमतारी ब्र', आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। मा खालामदों ब्र', मा खबर? कमेन्ट करो। लोगोफोर माबोरै दं नोंसिना खबरफ्रा? ब्र' दङ ओरैनो थिगानो मोजां। माबोरै खबर सबर? ब्र' दङ ओरैनो थिगानो मोजां। कमेन्ट खालामदो, कमेन्ट लोगोफोर सोर सोर दङ कौन है मेरा एलबी में कमेन्ट करो प्लिज दोस्तों। ब्र' दङ ओरैनो थिगानो मोजां। चेक खालामनो आङो मानसिफोरखौ नै सोर सोर दङ। आं सोरखौ साबसक्राइब खालामदों आरोना, नै गासिबो लोगोफोरखौ आङो साब खालामजोबनाय गोजा आरोना। आंनि लाइभआव मानो फैयाखै मानसिफोरा? आं जोबोद दुखु मोनदों आरोना आंनि एलबीआव फैनो थाखाय मानसिफोरखौ, लोगोफोरखौ। हेलो गेमिंग ब्रो कैसे है? हेलो गेमिंग ब्रो कैसे है? हेलो गेमिंग वेलकम वेलकम गेमिंग ब्रो वेलकम वेलकम गेमिंग। मा ओंख्रि जादों होनना बुंदो आरोना बिपुल ब्र'आ। मा ओंख्रि जादों होनना बुंदो आरोना बिपुल ब्र'आ। ओंख्रि माने आङो हाबायाव जाना फैबाय आरोना। ओंख्रि माने आङो हाबायाव जाना फैबाय आरोना। बरिया दं। गेमिं ब्र' ब्रादारा बहानिमोनलाय? गेमिं ब्र' ब्रादारा बहानि? आंनि भइसआ डाबल डाबल फैबाय दं आरोना लोगोफोर, माबोरै फैदोंथाय आंबो बारा रोङा नालाय। डाबल डाबल फैबाय दं आरोना लोगोफोर, माबोरै फैदोंथाय आंबो बारा रोङा नालाय। डाबल डाबल फैबाय दं आरोना लोगोफोर, माबोरै फैदोंथाय आंबो बारा रोङा नालाय। डाबल डाबल फैबाय दं आरोना लोगोफोर, माबोरै फैदोंथाय आंबो बारा रोङा नालाय। डाबल डाबल फैबाय दं आरोना लोगोफोर, माबोरै फैदोंथाय आंबो बारा रोङा नालाय।
गेमिंग ब्रो प्लीज लाइक करो। हेलो दोस्तों, मेरा एलबी में कौन कौन है प्लीज लाइक करो। हेलो दोस्तों, मेरा एलबी में कौन कौन है। हेलो बुदन, हाउ आर यू। हेलो बुदन, हाउ आर यू। प्लीज लाइक करो। बुदन, हाउ आर यू। प्लीज लाइक करो। बोरो 07 आरके हेलो, माबोरै खबरा ब्रादार। आंनि भइसआ ना डाबल डाबल फैगासिनो दंलै लोगोफोर, माबोरै बन्द' खालामबाथाय आं रोङाखै आरो ना। फैगासिनो दंलै लोगोफोर, माबोरै हेलो लोगोफोर, हेलो बुदन, हाउ आर यू। हेलो लोगोफोर, कैसे है। हाउ आर यू। हेलो लोगोफोर, कैसे है, हाउ आर यू।
हेलो दोस्तों, कौन कौन है प्लीज लाइक करो, SMS कमेंट करो। हेलो दोस्तों, मेरा लाइव में कौन कौन है प्लीज। हेलो दोस्तों, प्लीज कमेंट।
हेलौ लावगि ब्लग हेलौ मा खबर मा खालामदों? लावगि सिनारि बेनजार साबसक्राइब थाखायोना होबायबो हो आं जेकेटखौ हरग्रा एसे गाननि थाङो आरो फैसाया हेलौ दैथुन बसुमतारी ब्र मा खबर मा खालामदों? बिबुंथि फंनैसो बिबुंथि हाय गाइसमोन कमेन्ट लाइक हो शेयार खालामना हो माथो स्रां स्रांलै मेन्डेला दिनैलाय आइ किनि आइसै इटा किलुरासै स्रां स्रां नुथारदों माथो साबसक्राइब खा बर' नै नों आंजों थांना फैबाय दं आंनि लाइफआव ना रावबो फैयैखायनो
आंनि एलबियाव ना रावबो फैयैखायनो आं बेलेगनि एलबियाव माने एलबि थांनो बायो आरो ना। जाय जाय आंजों फ्रेन्डशिपाव दं आरो ना बिसोरखौ आं फुललि सापर्ट खालामगोन। बेनिफ्राय जाय जायनो आंजों माने आंनि भिडिअफोरावबो जाय माने कमेन्ट खालामा जाय आंनि भिडिअखौ नाया आं इसोरखौबो आंबो नाया आरो ना। ओमफ्राय जाय आंखौ सापर्ट खालामदों आं इसोरखौबो फुललि सापर्ट खालामगोन लोगोफोर। आं डाइरेक्टलि बुंखायो आरो ना। थेंक इउ दैथुन बसुमतारी ब्र'। आंथ' दैथुन बसुमतारी ब्र' नोंनियावथ' आं थांखायो आरो ना। नोंनि एलबियावबो थांबाय थाखायो आङो आरो नोंनि भिडिअखौबो आं नायबाय थाखायो। मालाबा मालाबा टाइमाव कमेन्ट खालामनाय जाया आरो ना थेवबो आं नायखायो आरो ना भिडिअ गोदान होबानो आरो नोंनि एलबियावबो थांखायो आङो। ब्र' आं हाबायावसो जादों आरो ना माने गामियाव हाबा दंमोन आरो ना हाबायावसो जादों आरो ना आङो ओंखामखौ।
हेलौ लोगोफोर कौन है प्लिज कमेन्ट करो आंनियाव माने साब्रै आन जाबाय नै दायो लोगो लोगो दासो आन जादों आरो ना आनसाब जादों साब्रै आन जाबाय नै दायो लोगो लोगो दासो आन जादों आरो ना दैथुन ब्र नोंथांखौ आरोना रोजा रोजा साबायखर आरोना आंनि एलबि आव फैनानै कमेन्ट खालामबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना ब्र नोंथांखौ थैंक यू सो मच पूनम जी हाउ आर यू कैसे है गुड इवनिंग हेलो हेलो
हेलो पूनम जी, बोलो आज कौन सा डे था? कमेंट करो प्लीज। हेलो, वॉइस आ रहा है ना? बोलो हेलो हेलो। माबोरै खालामबा डाबल खोनाया माथो? डाबल खोनाया माबाबो होनना बुङो। आं साउन्डखौ खमायजोब्बायमोन आरोना ब्र'। आङो भइसखौ होआखैमोन आरोना। दायो माबायदि खोनादों? हेलो हेलो पूनम जी, तो मेरा आवाज़ कैसा आ रहा है? प्लीज़ कमेंट करके बोलो। हाउ आर यू? अच्छा, गुड है मैं। दैथुन ब्र', आङो साउन्डखौ खमायजोब्बायमोन आरोना। ओमफ्राय माबोरै खोनादों दायो भइसखौ? मैं अभी ठीक हूँ। आई एम फाइन पूनम जी। हेलो पूनम जी, मेरा आवाज़ आ रहा है कि नहीं आ रहा है? प्लीज़ कमेंट करो। थैंक यू दैथुन ब्रदर ब्र'। दैथुन ब्रादार, अखाफोरा एलबि फैबाय माथो आरोना। आंनाव दानि नटिफिकेसन फैदों। अखाफोराबो एलबि फैबायमोन आरोना फैनायालाय। ओमफ्राय पूनम जिनियाव आवाज़ा खोनाहैयाखै नामाथाय? माबा रागा जोंहरो माथो। हेलो पूनम जी, मेरा आवाज़ आ रहा है कि नहीं आ रहा है? प्लीज़ कमेंट करो। पूनम जिया बुंदों आरोना दैथुनखौ जइन जानो थाखाय। थेंक इउ दैथुन ब्रादार, खोन्थानायनि थाखाय आरोना। माने आङो फार्स्ट टाइम नालाय एसेबांखिनि आंनाव एलबिनि नलेज गैयामोन। ओमफ्राय दायो नों खोन्थानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना। बोलो प्लीज़, क्या बोलना है पूनम जी? आप कमेंट करके बोलो। कौन सा काम का बारे में बोला है पूनम जी? वॉइस नहीं आ रहा है पूनम जी। दे दैथुन बोल रहा है कि आवाज़ अच्छा से आ रहा है। और पूनम जी, आपको क्यों आवाज़ नहीं आ रहा है? हे हेलो हेलो पूनम जी, हेलो हेलो, हाउ आर यू पूनम जी? पूनम जी, आपका पास क्यों आवाज़ नहीं आ रहा है? हेलो पूनम जी, क्या कर रहा है पूनम जी? पूनम जी, एक बात आपको बोलो। अच्छा, सब पी रहा है पूनम जी।
रीना, आपका क्या लगता है? गुड इवनिंग पूनम जी, गुड इवनिंग। पूनम जी, आज दिन में 10 बजे या 11 बजे आप एलबी आता है ना, तो इस टाइम में मैं आपका एलबी में नहीं आ सकता है क्योंकि मैं भूटान घूमने गया था, इसलिए आपका एलबी में मैं नहीं आ सकता है, इसके लिए सॉरी। क्या हो गया आपको पूनम जी? इतना मीठा प्यारा से मैं बोल रहा है आपको। क्यों गुस्सा हो रहा है? पूनम जी ना, जो आप एलबी आते हैं ना, तो आपका आवाज़ मुझे बहुत अच्छा लगता है, और जो आप हंसता है ना, तो बहुत अच्छा लगता है। और बोलो पूनम जी। मैं तो अभी ठीक हूँ। पूनम जी, आपका तो 6 PM में एलबी है ना? पूनम जी, दैथुन बोल रहा है कि आपको सब क्या है, प्लीज़ कमेंट चेक करने के लिए बोल रहा है। पूनम जी, प्लीज़ दैथुन के साथ भी फ्रेंड हो जाओ, और दैथुन को भी साफ करो, बैग साफ करो। बैग साफ करो पूनम जी। जागोन दे ब्र', थांनो हागोन आरोना, जेबो नङा। आं माने आंबो जास्ट दसेल'सो ओरैनो टाइम पास दैथुननि एलबिआव थांनो हासिगोन ब्र' नोंबो। आंबो दसे उनाव थांगासिनो दं आरोना ब्र'। जेबो नङा, थेंक इउ स' माच दैथुन ब्र', आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरोना।
कौन है मेरा एलबी में प्लीज कमेंट करो। हेलो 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 गाइस, हेलो हेलो, कमेंट करो, कमेंट कमेंट प्लीज। सोर सोर दङ? सानै दङ आरोना, जिखुनु नायबाय थादों खोमा आंनियाव सानै थाबाय थानाय खोन्थादों। प्लिज कमेंट खालाम। हेलो दोस्तों, मेरा लाइव में कौन है प्लीज कमेंट करो। मेरा इधर देख रहा है मतलब 2% है, मतलब कौन है मुझे मालूम नहीं है, लेकिन 2 बंदा है। प्लीज कमेंट करो। हेलो पूनम जी, हाउ आर यू, कैसे है? किधर है अभी? कमेंट क्यों नहीं कर रहे आप? हेलो हेलो। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे, बारा टाइम थाला आरोना, आङो जास्ट 5 मिनिटसो थाबावनोसै, इनिफ्राय आङो आंनि एलबिखौ दोनथ'नो सानबाय। बेनिखायनो सोर सोर दङ कमेन्ट खालामदो।
हेलो हेलो, कौन है प्लीज कमेंट करो, कौन है। हेलो गेमिंग, वन द फॉर गेमिंग, प्लीज सब करो, मैं भी आपको बैक सब कर रहा है। गेमिंग आपको मैं सब है। साथाम फैलायबाय आरोना, ओमफ्राय मानो थांलाय फैलाय जाबाय थायो मानसिफोरा आंबो मिथिया आरोना। हेलो पूनमजी, ओइ राधे राधे, इतना देर किधर चला गया था पूनम जी। हेलो, हाउ आर यू, राधे राधे। हेलो इवनिंग, हाँ गुड इवनिंग पूनम जी। आप क्या कर रहे हैं अभी पूनम जी, खाना पीना हो गया आपका? और आज तो मतलब मंदिर गया कि नहीं गया आज? हेलो पूनम जी, मैं 6 PM में LB बंद करेगा और आपका लाइव में आ जाएगा, LB में आ जाएगा। नहीं जी, क्यों नहीं गया मंदिर आप? नहीं, और नाइस नाइस पूनम जी, हाउ आर यू? ओ अच्छा, अच्छा पूनम जी, आई एम फाइन, मे बी आई एम फाइन एंड यू? मैं भी अच्छा हूँ पूनम जी, भगवान की दया से अच्छा है अभी। पूनम जी मैं एक आपको क्वेश्चन करूँ?
हेलो पूनम जी, क्या हो गया? कुछ रिप्ले करो। सोर दंबावो? सानै दङ। पूनम जी मैं एलबी बंद करो। सोर सोर दङ प्लिज कमेन्ट खालामदो, नङाबा आं एलबिखौ दोनथ'नोसै आरोना, दोनथ'नो सानबाय। आं दं आदसा ओइ अबेयाव? बिमा हारसिं नागिरदों आं दा हाबनो मोना, नों हाबनानै लानानै सोरजों दंहैबा? थेंक इउ स' माच गेमिं आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरोना, रोजा रोजा साबायखर। लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो।